जनता पार्टी भारत बरक बदल ताओ भारत बरक बदल जों नायखां खांखे इंडिया कदम रानि बिसिङो त्रिपुरा सिकन तेतेफानो जोंबो इंडिया नि कायसे इम्पोर्टेंट पार्ट ओ भारतवर्षनि कायसे बॉर्डर दङ जों तिनदिगे बांलादेश गेरा बॉर्डर त्रिपुरा ओ त्रिपुरा सिकन तेतेफानो ओ त्रिपुरानि लाई बोमा बेलाय जों सासा जों जतन साइमानो 1949 15 अक्टोबर राजतंत्रनो जों सालक मालिया राजतंत्रनो जों टिकी रमालिया हनै वर्ल्ड डेमोक्रेसी लाइफ जोंबो जॉइन खायनानि नांखा 15 अक्टोबर बनि परे इंडिया नि आन्दारा दङै जों तिनिया सजरातै जों डेमोक्रेसी नि कायसे सिटीजन पहिला समा बुसिनाय जों ताबो ओ हाना सबा रुल खाय डेमोक्रेसी रुल खायो डेमोक्रेसी न जेफ्रा जों कामयाब खायमानाय आखो सारा भारतवर्षनि राज्यनि स्टेट हाय जों बख्रक्ति सागै बायथांनि तंमों सामों पगमों खोगमों बायक प्लाइं मानाय ताबो कोखेबरसी डेमोक्रेसी वालो डेमोक्रेसी सिस्टम माने जों कप्लाइ मांनाय डेमोक्रेसी सिस्टम माने जों डेभलप माखायनाय डेमोक्रेसी सिस्टम माने जों मातो सोलिनाय डेमोक्रेसी खायगो आगे के सभा रुल खाय मोनार्की माने ताबो राजतंत्र आगे राजतंत्र रुल खायगो मोनार्की ताबो के डेमोक्रेसी रुल खायगो इंडिया डेमोक्रेसी ऑफ हाईवे माने उलो जों इंडिया नि जत डेमोक्रेसी सिस्टम भारतवर्ष नि बरक रखायखेने जोंबो आबनो मालकनाय आबनि बिसिंथै दफा माका सबदाय आबनि बिसिंथै सिने आइडेंटिटी लैंग्वेज कल्चर जतनो जों रिवाइव कराक लाई माति सानाय फियाबा जों नखा मोनार्की ओ दङै फाइमानि राजतंत्र दङै फाइमानि लय आ लयनो जों सिनि बखानि सकागै मायाखो ए डेमोक्रेसी नि मीनिंग न जों बुसि मायाखो आबनि बायनो आ गोसाम लय काय छयाखो कदालनि लयनो बोसोर खाताबो 1950 थाङै दाबो 2023 खां खांखे 72 बोसोर खा डेमोक्रेसी ओ हामानि अथा ओ हानि दफारा डेमोक्रेसी नि सिस्टम जों सोलेवानि मायाखो रोंयाखो सुक्याखो कप्लाइं मायाखो तागै स्रोंयाखो तागै सुक्याखो आबराने सगोय बासागै जों डेमोक्रेसी वालो जों बै बाक्साके बासानानि नांनाय अ कक्रासों सिनि गोबां माले नेतृत्व दफाना हामजागै हाना हामजागै राजनीतिनि बिसिंथै ट्राय खायलायखा खायफाना आजागा सप्लाय मेयखो थै थांबाय सिनि सान नगेन्द्र जमातिया सिनि ताफसिनै यम रवीन्द्र देव बर्मा समाजरन त्रिपुरा रति महन्त तंजाखो अमदे हाय गोबां बरक दशरथ देव बर्मा गोबां बरक थैलांनो हा